दाथ' ओमफ्राय मोनसे जारला जाबायना माने आं फैनायाथ' फैबायलै बेवहाय ओमफ्राय आरो गोसथोनायखौबो नायफैबावबायसो माथो थिगैनो दंब्रा वेल गाज्रिथ' नङा हाथरखियाबो आरोना ओमफ्रायथ' मेहेरनि फसायनाय माने मोजाङानो जाखागोन ना मानोना जानला मानलाखौ फसायखायाब्रा आङो आंनि लाइफआवनोथ' साला इसेबां प्रब्लेम जानानै थांबाय इसेबां बायदि बायदि जाथाय बिनि सायाव आरो हाथरखि ओमफ्राय दाथ' फैबाय जेला आङो बेथ' आंजों थांफागोन ना साला बहायथो लांबावनो आंलाय हजों आयाबोथ' बायदि बायदि बेलेग बेलेग खोथासो बुंदों माथो ओमफ्राय आफा सोरांमोननाव आं जुदि लाङो मा होनगोनलै बेबा बाराबो गोसोआव गैलाय लांलाना माब्रै मा जायामोन मा मायामोननो लांनायाथ' हामगोन ना हामा जाखोब्रा नङा माने बिदिखाबालाय हजोंबोथ' मिन्थिखागोनानो खोमाना आरोथ' बिनि सायाव आंनि गार्लफ्रेन्ड बावसोबालाय नाथाय आं मानो एसे टेनसन लादोंब्रा लानाङाथ' हजों न'आव लांनायाथ' थिग जानाय नङा खोमालै आइया एसे जुदाना आंना दाथ' आं फैथारबायबा बेबो नेना दंबालाय थांफाखागोनलै बेथ' ओइ मा जायो जाथोंसैलै लानानै थांसै आं बाराबा र' होमबाबोथ' सोंनांगोन ना मानसिनाव दा आंल' साननानै मा जानो बेनावबोथ' सोंनांगोन बेबा खिजानि मा साननानै दङ बेवहायसो सिरि जिरायनानै दं बियो आंलाय नंदोंमोन सिखाराखैनो खोमा मेहेर नों सिखारबाय बेखौनो आं नंदोंमोन सिखारथ'वाखै नामा आरे बा एसेबां गोदै स्माइल होखाबाय माथो नोंलाय एसेबां सुइट मिनिनानै आंखौ मेहेर आंलाय बिदिनो गाबज्रिखायो माथो दा अ नंगौना अके ओमफ्राय माने दा दसे थानानै थांसैलै आं न'आव नों न'आव थांनोसै औ नोंखौसो नायनो फैदोंमोन ना ओमफ्राय दाथ' नुबायबो नोंजोंबो रायलायबायना ओमफ्राय नों दानो थांथारसै होमबा नङा माने एसेबां थाबनो थाजाबावनो लुगैदोंमोन नामालै बिदिनो जायोब्रा जाय मेहेरखौ खेबसे लोगो मोनो थांजानो बायो आंथ' नोंखौ आंनिफ्रायनो माब्लाबाबो थांजानो बाखायो दा माने हजों रावनोबो खोन्थाबोआखैना आङो थांखाथ'नांगोन दे अब्लालाय जायखिया नों ओंखाम जालांदो आं एम्फौ भाजा एवबाय ओमफ्राय सबाय आरो माबा अमा बेदर एवनाय दङमोन एम्फौ भाजा अ माय गड नों आंनो एम्फौसो जानो नागिरबावबाय ओइ जानला मानला जाग्रा नंदों नामा आं एम्फौफोरखौ जालाबायालै नङा बेफोरबायदि जानला मानला एम्फौ नङाना एम्फौ लाथा भाजासो दा जायखियानो जाया मानो एम्फौखौ जायालै आङो गोदाव सोराव एम्फौ जासिलाबायो नङा माने नोंखौ जागोन खोमा नामा सानदोंमोन आङो ओइ एम्फौफोरखौ जायालै आङो दे जेबो नङा अमा दंखायोना अमा भाजाजों जा अमाखौलाय जायो आरोलै गोथाव मोनथारो आङो आइसो ओमफ्राय नों आं फैनायखौ गाज्रिथ' मोनाखैना मोना मानोथो गाज्रि मोननो नाथाय एसे सानाव फैबालाय मोजांमोन आरो माने नोंनाबो मोनाद्रायबाय नालाय सरि आं बिदिनो फैखायोलै हजों न'आव थांबाबो आफामोननाव आरोना बिसिनाव थांबाबो मोनाबाबो हरथ'बाबो थाङो आङो आथ' ओइ गोथै बारियाव जौ लोंग्रा मानसिया बिदि जाबाय गियाथ' आं जेखौबो बोरै बुंखाया जांगा जांनो गोथै बारियाव जौ लोंबाय बायो नों मिथियाब्रा दिस इज माइ स्टाइल ना ओमफ्राय नोंनि बयफ्रेन्डथ' फैबायलै माबोरै मोनखो गोसोफोरा आंथ' माबायदि मोननो मेहेर नोंबा आरो गासैबो बावजोब्बायबा आंखौबो नाथाय जेबो नङा अब्लाबो जे नों फैबायना अके आंथ' मा थगायनो नोंखौ नुबानो आइ फिल लाइक मा होनबावनो आङो बेलाय दालाय फिल्मफोराव जे नुवा होमबा नोङो मा होनोमोनलाय सामथिंलै थेवबो नों मोजां जाथारबालाय मोजां मोनगौमोन आरो ओमफ्रायो मा आंजों थांफानो नोंजों थांफानो औ आंथ' थांसिगोन ना ओमफ्राय बेखायनोथ' बुंदों आं नों आंजों थांफानो आइ मिन नों थाङोबालाय लांफागोन आरोलै न'आव थाङोबाथ' थांजायो आं जुदि नों लांफायोबा दे आरो अब्लालाय नाथाय नों बहानिमोनलाय माने नोंसिनि न'आ आंनि खाथिनिनो अके मालाबा आलासि जाहैनांगौलै नोंसिनावबो लांगोन आंखौ जानो गोनां आइ बिखुनजो आफाखौ नायनानै फैनोसै आइ गैला आंहा मा बुंखो नोङो अ आइ एम सरिलै नाथाय आफा माने नोंनि बिफायाथ' दंना बेबो गैला बे बुहुमावनो गैला रावबो ओइट आइ एम सरिलै बिमाबो गैला बिफाबो गैला अ माय गड देट मिन्स मावरियासो नामा बेलाय आं मावरियासो आंनि आइयाथ' आं उन्दैयावनो बे बुहुमनिफ्राय बिदाय लालांबाय आरो आफाया जौ लोंबाय थानायनि जाहोनावनो बेबो दिनै गैला एसेबां दुखु बेबो नों बायदिनि जिउआव माथो खालामबावनो बेनोथ' खाफालाव लिरनाय दङमोन खोमा आरो दाथ' नोंबो आंखौ गोसोआव गैबावलासो
गोसोआवथ' गैया र' बिखायाव आइदै बोरैबा मोनबायलै आङो आंनि गार्लफ्रेन्डनि जिउआ एसेबां दुखु गोनां होमब्लाथ' बेखौ आङो खुसियैसो लाखिनांगोन नों टेनसन दालालै नों दुखु जानो नाङा आरोना माने आं फैबायना बेखौथ' आं गोसोआव गैया नोंखौबो आं मा प्रमिस खालामदोंमोन जेबो नङा नाथाय अब्लाबो नोंखौ खुसियै दोननो नाजागोन आङो नोंखौ माने दानो दिनैनो गोदान प्रमिस लाबाय आं मिथिबाय नांला दे मेहेर आं फोथायखायोना नोंखौ होमबाबो ब्रा माने ओमफ्राय दाना जोंनि रिलेसनशिपआबा बेसे गोबाव थांखोमोनलै गोबावानो जाबाय खोमालै आंनिबा आन्दासाव नङाबा बियो एथ'बां मोजां मोनगौमोन जानो आंखौ अके होमबालाय दायो थांसै ना नोंखौ हजों आफामोनाव लांसै खोमालै आङो जेरैबो जायो जानायाथ' जायो र' ओमफ्राय नोंखौ आइया जेबोथ' बुङाखैना दाख्लैफोर माने हजों आंनि आइया नोंबो जे डाइरेक्ट फैबायना मा बुंनो मेहेर बुङाखै जेबो आरोथ' आइयाथ' मिथिजोबो माथो गासैबो नाथाय थेवबो आइया नोंखौ रुवाथि माबायावसो दोनबाय खामानि मावग्रायाव बेखायनो बुंनायखौनो मोजां मोनखाथाराखैमोनलै आङो नों मा सानबाय थाखो मेहेर बांद्राय साननो नाङा मिथिबाय जागोन दे अ बेबायदिबा आइया माने बेखौ फसाया बेखायनोथ' आंनि नोजोराव रुवाथिसो बुंदों आइया नोंखौ माबाफोर दुखु होदोंबा आइम सरिलै दाख्लैबो आरो बुंबाय जे नोंखौ मा बुंदों मेहेर आंजोंलाय मोजांसो रायलायदोंमोनलाय आइया नङा बुंदों नोंखौ नाथाय मा जेबो नंलालै दे मा ओंखाम खुलिनोसै दे ओंखाम एसे जाग्रोदो जिउफोराबो मासे खोमाल देनाय दसेनो मा जाना होयोना आंनि गारबोनाय बुब्लियावनोथ' मा जानानै थांखो बेबा जियानो जा बिराद दुखु मोनबायलां बे सिख्लानि बाथ्राखौ खोनानानै आरोथ' जुदि बे आंनि लाइफआव दङबा जानांगौ जोंनि सोमोन्दोआबो बिराद गेहेरा रिश्ता खोमालै गोसोआवनो गैया आं थेवबो नोंखौ गालां बादों बिनि गोजान जानो गोसोआनो गनायथि होआखैलै आंना नाथाय बिनि सेराव थायोब्ला मानोबा बिराद गोजोननाय मोनोलै आंबो मिथिया नाथाय जायखिया बिदिनो मोनो आङो दे मा जायो जाथोंसैलै जायखिया लांथारनोसैल' आं मानसिखौनो मालायनावलाय माथो थानो न' न'आवबो रावबो गैयाबालाय बिनि सायाव आंनिनो माबा मोनसे जायोबालाय औ आयै बुंलाय आबा मेहेर बहाथो थांलायखो नोंलाय आबा ओइ आयै मा जादों नोंलाय मा जानो आबा दङ न'आवनो नाथाय नोङो नों मानो बिदि आबा न'आवनो थाया नोङो बहाथो थांलायखो नोङो थाब फैनो नांगौ न'फ्राव नोंनि आइया नेबाय दंना एसे बाहेरायाव दंफैलै आं आयै मिन्थिखाबाय आं बहा थांदों नोङो दोनथ'नोसैलै आयै आङो थाब फैगोन दे दोनथ' नों खिन्थाबाबो मिन्थिखायो आं आबा जेबो नङा मा फाव जालायखो बेलाय आइनालाय आइजोंबो मा जागोन आरो गावसो मिथिसिगौ मा खालामबाय थायोथाय मा बुंखो नानि औ मादै माने बियो ना आंखौ लांगोन होनना लांनो फैदों आयौ हा नोंखौ लांनो नाथाय माथो हा बावगारबाय होननायालाय बोरै लांफैलायनाय जाखो औ मादै बावनायाथ' बावदों र' नाथाय अब्लाबो गावनो फैदोंबा ओमफ्राय आंखौबो लाङोनो ए हा होमबा नोंबो थांफानोसै बिजों औ थांफानोसै आं मादै ए हा नोंबो फैनानै बावाखैमोन माथो हा दानो होमबा थांथारनोसै आंलाय सानदोंमोन हा सप्तासेसो थालांबावगोन नामा आं सम फैगोन मादै माब्लाबा सोलाबबानो आरोथ' हजों आइमोनखौबो आं बांद्राय गोबाव थाया होनना बुंखादोंमोन ए दे होमबालाय आं मालाय माथो बुंबावनो ओमफ्राय नाथाय नानि माने दाथ' नोंहाबो सिगांनि बायदि नंलाना माहाजोनानो जाबाय माथो बिदि जायथ' नङा मादै हा दङबालाय एसे 2,000सो होलांबानो जाबाय आरो नङा माने नोंथायाबो दि दाहारसो लालागासिनो ना हा दंथ'योबा होलांथ'नो हागोन ना नानि उफाय गैयाहाय मुलिफोरावनो दामा जि थाङो मा खालामबावनो आंलाय नाथाय मादै आंनावथ' इसेबां मानिथ' गैथ'आ दायो आयौ हा बोरै गैया जाखो नोंनावलाय इमान माहाजोन न'खराव थांनाबो माथो बाथ्रा सोलिगासिनो बेयावलाय आयौ जावैसोसो फैबाय माथो हाबाब ओरैनो फाग्ला मानसि बियो दाबा आरो खोनाबाबा मा बुङो ए हा नै जों एसे मोजां गाज्रि बाथ्रा रायलायनायानो जावैसो बोरै जाखोलै मोजां गाज्रि बाथ्रायावलाय फैसानि खोथालाय बोरै फैखो आलासि जाफैनायालाय आइ बिखुनजो फैसासो लाखियो नामालै गथ' गोरलैफ्रासो बिदि दा आलासि फैबानो माने मेथाइ जानो फैसा होलांगौबा जायोना बिदि नङाहाय जावैसो हामानो बिदि जानो फालाय जेबो नङा दे मेहे बोरै जेबो नङा जान्दिनाय बबे मुगायावथो दंफालाय अके दे जियानो जा हाथरखिनाव बिदोंबालाय माने आंहाबो
बेनावथ' बहा थानोब्रा आयै जेबो नङा आंनिफ्रायनो लाखिदो नंगौ जावैसो औ एसे मोजां आशीर्बादल' हरबानो जाबाय नङा होमबा बाब हामथारबाय भाई अब्ला अके हलि मलि असम आयौ आबौमोनथाय हा अबेयावथो थाङामोनसै नोंलाय आबै माने ओरैनो लोगोफोरजोंसो दसे थांदोंमोनलै आबै आयौ हा बेखौनो नोमाया बहा थांखोसो होनगासिनोमोन आइना एसेखौनो टेनसन जायोना बेखायनो आबै ए दे होमबालाय ओमफ्राय हा नोंदायालाय बहाथो थांदोंनो ओइ मोनथियालै आं आबै मालायबा बहा थांदों बेबो गैया न'आव बहा थांखोबा मोनथिया आं खबर लायाखैना आबै दासो आंबो लोगोफोरनिफ्राय फैदोंना ओइ आबै ओमफ्राय आं चावमिन एसे लाबोदोंमोनलै नों गोथाव मोन ना आयौ नोंगौ दे होमबालाय मोजाङानो जाबायहाय आबौ आंनि आबै सना सानैजों जानोसैलै ने आंथ' बोरायखौ लिङो एखनबा जानो थांनो चावमिन गैया लाबोआ बेफोरबायदिखौ बियो बिहरबाबो लाबोआ थां लिंबाबो थाङा नोंबौआ जेबो नङा आं मालाबा लांगोनलै आबै टेनसन दाला दे होमबालाय थांदो थां एसे फ्रेस जाहैदो थां आबौ आथिं आखाइ सुहैदो थां दे होमबा जाय बाथ्राखौ लानानै आङो एखनबा समाव गिनाय फैबाय थायोना गोसोआव दंमारगौ दिनै बै बाथ्रायानो जामारबाय दा नोंथ' आंनो होनाय खोथाफोरखौबो बावगारजोब्बाय दां न' मानोथो बावगारा जानो आंखौनो बावबायबालाय मानसिखौ प्रब्लेम जादों अब्लाबोथ' एसेब्लाबोथ' फाराग दंना दायो सिगाङाव जाबायनो आंखौ सिनायोमोन आरो आंनि मेहेरमोन ना ओमफ्राय दाथ' मानोबा नों खाथियाव थाब्लाबो आंनि मेहेर नङि बायदिसो माने बांद्राय गोसोआवबो गैया नालाय नोङो नों बुंदोंमोन मेहेर नों नोंनि हाथरखिखौ माब्लाबाबो बावा आरोथ' दिनै बावगारब्लाबो अब्लाबो जानो हागौ बेखायनो नों फैबाय नोंनि बे बाथ्राखौनो मोजां मोनबाय आङो थेवबो ना मेहेर नों आंखौ माब्लाबाबो दुखु होनो नाङा नङाब्लाथ' थारैनो बायग्लिजोबमारगोन आङो जोंनि प्रमिस लानाय गासैबो खोथा होनाय बेफोरखौ नों माब्लाबाबो बावनो नाङा नङाब्ला आं मा खालामगोन दिनै आंहाथ' नोंनि अनगा रावबो गैबावला ओमफ्राय नोंखौ जेबो जबरदस्तिबो खालामा दे आङो नों मोजाङै मोजां माब्ला फैयो फैथोंसै इसोरनावल' आरज खालामगोन जे थाबैनो मोजाङाव फैयो नोङो नों देलायबायना उफ माबा माबि साननायनि दखान जेबो सानाबा जाथाराना बिदि नङाथ' ओमफ्राय आंहा जेबो देलायनाङा आंना पन्स पाउडार फुनबानो जायो आरे बाबरे थेवबोथ' मासिबां जोंदों नों दिनै फुरा शाइनिं ना गोजौनि अलंबार हाथरखि बायदि दे होमबालाय जाबायबालाय थ'दो औ आं बेबायदिनोखा आरो आं बिदि देलाय दुलु मेकआप माबा माबि बेफोरखौ लायाना सोलायनोबो गोनांथि साना आङो दरखारबो गैयालै नङाबा साइज नुवाथ' एकदम मावजि बुन्दि बायदिसो नुलायलाङो बाराबा मेकआप बांद्राय लाबाबो आरोना मावजि बुन्दि नङा दालाय खायसे लायोना गासिबो नङा आरोना थेवबो खायसेना अभार जायोना बेफोरखौसो होनदां गाव गावनि सायावसो दा बिलाय मालाय गाव फसायनायजोंसो गासैबो समान नङा नालाय बेबायदिनोथ' होनजाबाय आरोलै दे सिम्पलानो मोजांलै ने ओमफ्रायथ' जेरै नों औ आंनि सना माइनाव बायदिलाय सोर थानो हा बे मा बुंफ्रांखो आंलाय नों आंखौ गाबज्रिबाय थायोमोन ना जानांगौ बेखायनो बुंफ्लांदों आं होनबाय थायोमोन आरो आंथ' मा बुंबावनो उनाव नों गोसोआव फैयोब्ला गावनो मिन्थिगोन नों खिन्थादो आरो होमबानो मिन्थिबायना जाया होनबा देनाय जायो मानो जाया जानो ओमफ्रायथ' नोंनि भइसआबो बिराद किउटलै माने गाराङा आरोना नंद्राया नामा बिदि आंनि गारांखौ आं फसायासै माथो एकदम राइटखौनो बुंदोंब्रा आङो है सिंगार जानो हागौमोन खोमालै नंद्राया दे बिदि नों मानसियानो ओरैबायदि सिम्पोल ना जानांगौ बेखायनो नोंखौ फसायो खोमा बयबो जेबो नङा ओमफ्रायथ' नोंनि मोनसे खोथा हेयार स्टाइलखौ बिराद मोजां मोनलै आङो माने नायना बिराद साइज नुदों आरोना नों जे बेबायदि खाथबनानै लाबायना एकदम पियर बर' सिख्ला नुखायोलै आंथ' बिदिनो खाखायो माथो माने आं मोजां मोनाना हगारलाबाया आङो बिदिनो दोनबाय थायो आं मोजांलै मार समायनासिन नुयोना जाबाय दे आरो माथो बुंबावनो आंलाय नंमारगौब्रा बिराद मोजां नुमारदोंथ' आङो एखनबा समाव माब्रैबा हासो मोनलायलाङो आंखौ माबा मोजां खालाम सानो माबा उल्थासो जाना होयो ओमफ्रायथ' सोरां नोंबो मानो थांबावखो दिनैसो मायानाव मोनथिगौ नोंथ' आंजों थायो अब्लाबो मायामोनाव थांबा बोरैबा मोनखाङो आंखौ मेगनथ' साया आङो नाथाय मा खालामबावनो आरो जायखिजाया आं बायो उफाय गैया नाथाय मेहेरनि बिमा जे साननांगौ जायो समाव सम आंहाथ' मेहेराबाखौबो मा बुंनो बेनाबो खैनायानो बेसेबा गोबाव जाबाय थाफैना थानाया न'आव माबा हाबायाबो जाहां जायो माबा प्रब्लेम जायो थाद'यो मानसिनि जिउआवबाथ' टेनसनानो खारा दा ओमफ्राय इसानाबा मानो लिंहरलायखो आंखौ
हजों जोंहानाव दंफैयोनो दाथ' ओमफ्राय आंहा थांनोबो सोलाबाना नै बिबा मा रायलायनो नागिरदों नाथाय आंनि लोगोबो जे उफाय गैया थांनांगोन नोंबो आंखौ गोदो गोबां हेल्प खालामदों इसान मोनथिबायना आं दासिमबो बावना थाङाखै बेखायनो सम मिलायाबाबो टाइम बहननाबाबो थांगोन र' आङो आयै आयै हा आबामोनथाय आफाया अबाव थांदोंलै आं दहायनिफ्राय नागिरगासिनो माथो आबैनावबो सोंबाय मोनथियानो आयै नों मानो गाबदों बहा थांदों आफायालाय थाङाखै आबा हजों नोमादै मोनाव थांदों नों हगार हरलायबाय दा बेखौ नङा आबा हजों नोंदा दङना नोंदाखौसो नायनो थांदोंमोन दा होमबाबो नों मानो हगार हरनायलै बेहा बेजों जेबो सोमोन्दो गैला आं थानायावथ' बियो थांनो मोनालै बेहाय जाय मानसिया नोंखौ दुखु होयोना बे मानसिखौ सैयो आङो आरो जुदि बे आफाया माबा मोनसे खालामो ना नायबाय थानो आयै मोनथाया मा खालामो थ' बे मादै माया ना माया सिरि थादो दे आबा जाबाय नोंसोर सिरि थायोब्रा बेखायनो बांद्राय देखायो बियो बिदिनो गोदै गोदै रायलायफ्राना आफाखौ लांफिनगोन बियो जायखौ मोनथाया जानो होआथ' आंनि आफाखौ मोनलांलाथ' बियो बास जाबाय आबा हामा उन्दै गथ'फोरा बिदि रागा जोंद्रायनो हामा होमबाबोथ' मोनथिनाय जाबायना आं आयै मानो थांनो मोननाय बे फन हरनि आं र' आबामोनथाय मानियाबा ना फैयाबा न'आवनो थांगोन आं गथ'आ एसे जोद्दा लाथारदोंथ' बियो गावनि जिनिसबाथाय जेखौबो शेयार खालामनो नागिरा सोरांखौथ' एकदम नङा आयौ आयौ लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै अखायाबो जि गोसा गोसा हाखाबाय जोंनिथिं औ आरो जाखिनि बानायनो हाबाय बेखौनो बानायबाय अब्ला नेनानै थाथ'दो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन जों थांथ'नोसैलाय आरोना जेबोखौनो खोनाला लोगोफोर अब्ला बयनिसिमबो बाय बाय गुड नाइट औ ओमफ्राय मेयानिफ्राय बयनिसिमबो लाभ इउ सनामोन ओखिमोन आंनि आंबो न'आव थांनोसै आंबो आरामसे भिडिअ नायबाय थानोसै दसे थानानै